खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SB Bodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTC सरकारा बिटिआर ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय सा6 गोदान EMनि मुंखौ फोसावबावबाय सिगाङाव चिफ आरो डिप्युटी चिफखौ लाफानानै गासै सा9मोन दा सा6 बारायबावनानै गासै BTCआव सा15 EM एबा मावफुं सोद्रोमा जाबाय गोदानै EMनि बिबान होजानाय सा6नि मादाव सा3आ UPPL हान्जानिफ्राय आरो सा3आ BJP हान्जानिफ्राय UPPL हान्जानिफ्राय फारियै 40 नं रौता समष्टिनिफ्राय डक्टर नीलत सरगियारि 32 नं भेरगाव समष्टिनिफ्राय दावबायसा बर' 24 नं मुसलपुर समष्टिनिफ्राय राकेश ब्रह्म BJP हान्जानिफ्राय फारियै 27 नं नाग्रिजुलि समष्टिनिफ्राय धर्म नारायण दास 4 नं जामदुवार समष्टिनिफ्राय रेवरेवा नार्जिहारि 33 नं ननै सेरफांनिफ्राय सन्जित तान्ति मख'नो गोनांदि UPPL हान्जानिफ्राय चिफ आरो डिप्युटी चिफखौ लाफानानै सिगाङाव सा4मोन दा आरो गोदान सा3जों गासै सा7 मावफुं सोद्रोमा जाबाय आरो BJP हान्जानिफ्राय सिगां सा4 आरो दा गोदान सा3 गासै सा7 मावफुं सोद्रोमा जाबाय GSP हान्जानिफ्राय सासे मावफुं सोद्रोमा मैया 30 जानुवारिया माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुंख्लं सानमोन 73थि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुंख्लं सानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां इउनियन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह आरो प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथांमोनहा दिल्लीनि राजघाटआव बिबार बावनानै बिथांखौ मान बावदों मख'नो गोनांदि माहारिनि बिफा महात्मा गान्धीआ 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव जोनोम जादोंमोन आरो 1948 मायथाइनि 30 जानुवारियाव मुंख्लं जादोंमोन मैयानि बे मुंख्लं सानावनो इउएसआव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाखौ सिफायदों इउएसनि सा केलिफर्निया सिटी अफ डेभिसनि मोनसे सेन्ट्रेल पार्कआव थानाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 6 फुट गोजौ मुसुखाखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बुफायदों बे जाथायनि सायाव भारत सरकारा दुथांफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय खामानि मावनो थाखाय दाबि दैखांदों आसाम दर्शननि गेजेरजों क'क्राझार जिल्लायाव थानाय गासै गं 239 नामघर छत्र आरो बाथौ थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेकखौ राननानै होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकन बिथांनि आफादगिरि मासि सामलायनायाव क'क्राझारनि बिगियान फरायसालिमानि नीलकमल सावराय जथुम हलनिफ्राय BTCनि सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार दे आरो दै फुंखा बिफाननि EM उखिल मुसाहारि बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय गं 239 नामघर छत्र आरो बाथौ थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेकखौ राननानै होयो बे हाबाफारिनि गेजेरजों अरुप कुमार दे बिथाङा जाति धोरोम सायख'आलासे गासै धोरोमारिफोरनो BTC सोरखारा मदद खालामगोन होननानैबो बुंथियो उखिल मुसाहारि बिथाङाबो बाथौ धोरोमा बर'फोरनि गुबै धोरोम होननानै बुंनायजों लोगोसे बेखौ फोसाबनाय फोजौखांनाय आरो बुहुमाव मिथिसार खालामनांगौनि थाखाय सावराय मेल खुंनांगौनि गोनांथि दं होननानैबो फोरमायो बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव मिरु एबसुनि 53थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सानथामनि हाबाफारिजों गहपुर हालामनि बरपुखुरी मुंख्लं फोथाराव गाजा गोमजायै बे जथुम्माया खुंजादों बे जथुम्मानिफ्रायनो बिटिआर कमिसननि सोद्रोमा आरो एबसुनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय आर'जलाइ जमा होनाया थांनाय 25 जानुवारियाव जोबनानै थांबाय गोरोबथानि 3 दफायाव थानाय बायदिनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला गहपुर आरो सिमलगुरि ओनसोलखौ बिटिआरआव सोनो थाखायबो आर'जलाइ गथायदों होननानै बुंथिदों बेफोर आर'जलाइनि सायावनो डिस्ट्रिक्ट साब डिभिजन आरो सार्केल हिसाबै सर्टिं एबा नायबिजिरनाय खामानिया जागासिनो बेफोरखौ लानानैनो इयुनाव माबोरै खामानि मावलांगोन बेनि सायाव फैगौ 6 फेब्रुवारियाव कमिसना सावरायमेल जिरायगोन होननानैबो बुंथिदों जायनाखि गोलाव समनिफ्रायनो बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' सुबुंफोरा बिटिआरआव हाबगोन होननानै आसा लानानै दङ बिथांमोननि बे लुबैनायखौ कमिसननि गेजेरजों जाफुंसारगोन होननानै आसा दं होननानै बिथां जयन्त बसुमतारीया बुंथिदों मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंजोबनो थाखाय आसाम सरकारा मोनसे कमिसन दानानै होदोंमोन बे कमिसननिनो सासे सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो गोलाव समनिफ्रायनो साख्रि मोनैनि थाखाय खुद्रिखांनानै सासे सुबुङा गावखौनो अर सावनानै लादों बे जाथाया गुवाहाटीनि पान्जाबारियाव जादों पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला 39 बोसोर बैसोनि प्रणय छेत्री बिथाङा साइन्स आयदायाव पोस्ट ग्रेजुएट जानायमोन आरो बिथाङा गोलाव समनिफ्रायनो साख्रि नागिरबाय थादोंमोन
नाथाय साख्रि मोननो हायैनि थाखाय बिथाङा गाज्रि लामा जेरै जौ लोंनाय, ड्राग्स जानाय बेफोर खामानिखौ मावबायमोन। जोबनायाव बिथाङा खुद्रिखांनानै गावखौनो अर सावनानै बुथारनानै लाबाय। गुवाहाटीआव मबाइल सिखाव खावग्रानि मोनसे गेंखौ हमनो हादों। गुवाहाटीनि हाथिगाव पुलिसआ गुबुन गुबुन रायजोआव मबाइल सिखाव खावग्रा मोनसे गेंनि 3 सिखावखौ सानसारिनिफ्राय हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै मातान आनसारी, तसबिर शेख आरो इदुल शेख। मख'नो गोनांदि बिसोर साथामबो झारखन्डनि। पुलिसफोरा बिसोरनिफ्राय गं 35 दाम गोसानि स्मार्टफनफोर हमनो हादों आरो रिपर्टनि बायदिब्ला बे गं 35 मबाइलफोरनि बांसिनखौनो गुवाहाटीनि बेलतला मार्केट आरो रेल स्टेशननिफ्राय खावदों। ट्राक बेलथायनानै माजिनै मोसौजों लोगोसे ड्राइभारनि जिउ खहा जादों। बे जाथाया कलियाबरनि बुरहापारा ओनसोलाव जादों। खौरांनि बायदिब्ला मोसौ लाबोनाय गंसे ट्राकआ तिनसुकियानिफ्राय नगावसिम थांगासिनोमोन। बेयावनो ट्राकखौ सामलायनो हायैयाव हाखराव गलांदों। बे जाथायजोंनो ट्राकआव थानाय गासै 12 मोसौफोरा थैनायजों लोगोसे ड्राइभाराबो जिउ गोमादों आरो सासे जोखोम जादों। जिउ गोमानाय ड्राइभारनि मुङा रामजान आली आरो जोखोम जानायनि मुङा माजारुल हक। बिथांखौ दा तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव एक्सिडेन्टजों 10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 12 सुबुङा जोखोम जादों। बे जाथाया इउपिनि मरादाबाद आग्रा हाइवेआव जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गंसे बास आरो ट्राकनि गेजेराव फुंनि समाव खुवा खुनायजों नुलायैनि थाखायनो सौदावलायदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे जाथायखौ इउपिनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय नखरनो सासेयाव 2 लाख रां आरो जोखोम जानायनो सासेयाव 50,000 रां होनो फोसावबाय। आसाम सोरखारा मैया गासै 4,511 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। गुवाहाटी खानापारायाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनो थिसनलाइखौ सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गथायदों। गासै 12,000 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायनो गोनांमोन। बेनि मादाव 4,511 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइखौ गथायदों। 12,000 फोरोंगिरिफोरनि गेजेरनिफ्रायनो जायफोर फोरोंगिरिफोरा थिसनलाइ बिलाइखौ मोननो हायाखै बिथांमोनहा मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गारिजों खारफानानै गारिखौ आवथेनो नागिरनायावनो सासे आइजो फोरोंगिरिया गारियाव नांनानै गोग्लैदों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों। बिथाङा बुंथिदों दि 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै साख्रि मावबोगासिनो, नाथाय दासिमबो थिसनलाइखौ मोननो हायाखै। मख'नो गोनांदि मैयानि बे थिसनलाइ गथायनाय हाबाफारिनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि सोरबायदि फोरोंगिरिया माबोरै रेगुलार एपइन्टमेन्ट मोननो हागोन। 2001 मायथाइनिफ्रायनो आसामाव फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट लेटार होनायाव गोबां बेले-बेजे दंमोन। बेनिखायनो फोरोंगिरिफोरखौ ए, बि, सि आरो डि मोनब्रै ग्रुपआव राननाय जादों होननानै बिथाङा बुंथिदों। ए ग्रुपनि फोरोंगिरिफोर जायफोरा आयेन बायदियै एपइन्टमेन्ट मोनखानांगौमोन बिथांमोननो रेगुलार एपइन्टमेन्टखौ होखानाय जाबाय। बि ग्रुपनि फोरोंगिरिफोर जायफोर सेलारि मोनगासिनो दङ आरो ट्रेनिंआबो कमप्लिट जाखानाय नाथाय रेगुलार एपइन्टमेन्ट मोनाखै बिथांमोननो रेगुलार एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन जाहाथे बिथांमोनहा एनपिएसनि मुलाम्फा जेरै ग्रेजुएटिखौ मोननो हायो। सि ग्रुपनि फोरोंगिरिफोर जायफोर सेलारि मोनगासिनो नाथाय ट्रेनिं कमप्लिट जायाखै बिथांमोननो टिउटर फोरोंगिरि महरै एपइन्टमेन्ट होनाय जागोन। बिथांमोनहा ट्रेनिंखौ दासिमबो कमप्लिट खालामनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो जायफोर फोरोंगिरिफोरा सेलारि मोनगासिनो आरो ट्रेनिंआबो कमप्लिट जाबाय नाथाय टिउटर फोरोंगिरि महरै एपइन्टमेन्ट होजादों बिथांमोननि थाखाय मोनसे वेब पर्टेल खुलिनानै होगोन। बेयाव ट्रेनिं सार्टिफिकेट आरो टिउटर महरै एपइन्टमेन्ट मोननाय डाटाखौ आपल'ड खालामनांगोन। बेखौ सोरखारा नायबिजिरनानै रेगुलार एपइन्टमेन्ट होगोन। डि ग्रुपनि फोरोंगिरिफोर जाय सोरखारनिफ्राय एपइन्टमेन्ट मोनदोंब्लाबो फरायसालि थांनानैबो सेलारिखौ मोनाखै, ट्रेनिंबो गैया, बेखौ रेगुलार नङै थाखोआव दोनदों। बिथांमोननि थाखायबो उननि समाव सानगोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।